아차 만나라 라이저들 जोंनि बैसागि खुंग्रि बादायारिया गासै सा 12मोन दा सा 12नि गेजेराव मानगोनां जाज बिथांमोनहा सायख'नानै आंनाव साबानि मुंखौ हरनाय जाबाय दा साबा जाय बिथांमोननि मुंखौ आङो फारियै बुंलांगोन बिथांमोनहा अलरेडि साबाया माने सिलेक्शन जाबाय बिसोर एसे सिगाङाव जाहाथे दावखोबोयो बिनि थाखाय आं गुरैयै बिथांमोननि मुंखौ लानोसै जाहाथे जाय बिथांमोननि मुङा मख'जायो बे बिथाङा स्टेप मोननैसो आवगायो गिबियावनो दङ जोंहा सनालि बर' नैथियाव दङ जोंहा क्रिस्टिना बसुमतारी आखाइ खबनानै हो रायजोफोर बिनिफ्राय थामथियाव दं जोंहा दने बर' बिनिफ्राय ब्रैथियाव दङ जोंहा जिरि बसुमतारी बिनिफ्राय बाथियाव दंबावो जोंहा थुनलाइ बसुमतारी दा सा 12नि गेजेराव साबाखौ फाइनालनि थाखाय सायख'बाय आरो बिथांमोननि गेजेराव जोबोद नानाथा दावहा दंबावो आखाइ खबना हो रायजोफोर बिथांमोनहा बे जायफोर फाइनालिस्ट जाबाय बिथांमोनखौ हेन्डशेक लानानै थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जेबो नङा खालमासि आरो ट्राइ खालामबावनो हागोन जोंथ' खालमासिबो होबावगोन बेनिखायनो नोंथांमोनहा थाग थियारि जानानै फैदो खालमासि जोङो नोंथांमोनखौ आरो बरायबावगोन बे बैसागु खुंग्रिनि थाखाय नोंथांमोनखौ नेनानै थाबाय क्रिस्टिना बसुमतारीनि उनाव मोसागोन दने बर'
เ
आच्छा मोसाग्राया सोरबा आंहासो बिखा गुरलोब मावगासिनो दंलै रायजोफोर बिथांमोननि नोगोद माने बान्थाया जाहैबाय 5,000 रां दा बे 5,000 राङा सोर बिथांमोननि खाफालाव दङ दा बेखौ आङो लासैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगोन आच्छा मानगोनां रायजोफोर बे बैसागि खुंग्रि मोसानायाव जोंहा सा 11 मोसायारि बादायारिफ्रा बाहागो लादोंमोन जोङो बेनि गेजेराव फार्स्ट राउन्डआवनो 6 जनखौ नागारनानै साबा लानाय जादों जोंहा बेखौ दैदेनदों मानगोनां जाज बिथांमोनहा 11 जननि गेजेराव सायख'नानै जोंहा फार्स्ट राउन्डआव 6 जनखौ नागारथ'नाय जादों बेनिफ्राय जोंहा साबा लादों बे साबानि गेजेराव बिथांमोनहा मोसानानै मानगोनां जाजमोननि नोजोराव सोर जाखो सोर थाखो बे आंनि आखायाव फैबाय रिजाल्टआ दा आङो गिबियावनो साथामनि मुं लाग्रोगोन दा बे साथामनि मुं लाग्रोनायाव बे साथामा एसे दावखोनानै थाहैनांगौ आङो फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ बुंनो सानाखै नामखौसो लाग्रोनो सानदों दे रायजोफोर दे कृतिका बसुमतारी अन्नानै स्टेप मोननैसो आवगोलदो सरि क्रिस्टिना बसुमतारी अन्नानै स्टेप मोननैसो आवगोल बिनिफ्राय दङ सनालि ब्रह्म बिनिफ्राय दङ थुनलाइ बसुमतारी जाय बिथांमोनहा सिगाङाव आगानसे आवगोलनानै दावखोलांबाय दा बिथांमोनहा जोंनिनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड दा सोरनिया फार्स्ट सेकेन्ड थार्ड आं बेखौ फोसावथ'वाखै दा जाय बिथांमोनहा स्टुनाव स्टेप मोननैनियाव दं बिथांमोनजों जाहाथे माने हेन्डशेक लानाय ओंखारलाङो बिथांमोनखौ आं गुरै खावलायनो थाबाय जेननाय देरहानाय थायो जेननाय आरो देरहानाय बिदा आरो फंबाय बेनो बिब' आरो बिनानावबो जायो जेननाय गैयाबा देरहानाय थायानो देरहानाय गैयाबा जेननाय थाया बेखौ गोसोआव दुखु लानानै थानो नाङा नाजानायासो जोंनि जिउनि थांखि गोबाव समनिफ्राय नेनानै दा जोंहा जोबथा बुब्लियाव फैबाय जोंहा फार्स्ट रानार्स आप अर्थात माने नैथि बान्थाखौ मोननो हादों मिस क्रिस्टिना बसुमतारी नैथि बान्थाखौ मोननो हादों मिस क्रिस्टिना बसुमतारी दानिया दङ जोंहा सेथि आरो थामथि दा सोर जाथावथाव रायजोफोर नोंसोरबो एसे बुंहरदो नामा आं फोसावनाय लोगो लोगो नोंसोर गाव न'आव थांजोबसिगोन नामा जोंहा बेरेन्टस दंलै रायजोफोर आं ओंखायनो खिथानोबो गोसो जाथ'वाखै जाहाथे हरनानै थाङा जोंजोंनो लेंहरजाखानाय दं जोंनिनो आंगोनि गामिनिनो मानगोनां फंबाय गौतम आरो बेजों लोगोसे दङ जोंहा जोंनिनो क'क्राझार टाउननि साखाथियाव थाखानाय महादेब ब्रह्म फंबाय आरो बेजों लोगोसे दङ जोंनिनो लेंहरजानाय गुबुन गामिनि रोजाबगिरि बिथांमोन दा आङो बैसागि खुंग्रिनि सेथि बान्थाखौ मोननो हानायनि मुंखौ आं मख'नोसै दे रायजो राजाफोर बे बान्थाखौ मोननो हादों मिस सनालि ब्रह्म दानिया बे बैसागि खुंग्रि मोसानाय बादायलायनायावनो थामथि बान्थाखौ मोननो हादों जोंनिनो गामिनि मानगोनां नायल' जाल' आंनिनो बिनानाव फिसा मिस थुनलाइ बसुमतारी सनालि ब्रह्म उइनार जाहैबाय बिथाङानो दा नैथियाव दङ जोंहा फार्स्ट रानार्स आपआव क्रिस्टिना बसुमतारी नैथि बान्थाखौ मोननो हादों क्रिस्टिना बसुमतारी
दानिया थामथि बान्थाखौ मोननो हादों मिस थुनलाइ बसुमतारी आच्छा बिथांमोननो जोंहा खुंफुं आफादा बेनिखायनो मानगोनां जोंहा अनजालि बर' सभ्रि दामानो दिनैनि बे बैसागि खुंग्रिनि मुखुबखौ गानहोबाय रायजोफ्रा एसे आखाइ खबनानै बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो गावबुरा मानगोनां गणेश्वर ब्रह्म शेखखौ आखाइयाव गथायदों सेथि बान्थायानो जाहैबाय 5,000 नोगोद रां रायजोफोर दानिया दङ जोंहा नैथि बान्थाखौ राननो थाखाय मानगोनां आलालु अर्थात बिकास दा नोंथाङा नैथि बान्थाखौ राननांगौ नोंथांनि आखाइजों गथायनांगौ बिथाङाबो सासे हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांनि थैयाव माने हारिमुआनो हाबजोबनानै दङ बुंनो थाङोब्ला जायखौ जोङो लालु होनना मिथिगौ फैला मेन्डेलायाबो बिथांखौ रायखाङाबा माने बिसिनि माबायानो जाहैया आखाइ खबना रायजोफोर दानिया दङ जोंहा थामथि बान्थाखौ मोननो हादों मिस थुनलाइ बसुमतारी बिथांखौ थामथि बान्थाखौ राननो थाखाय खावलायनाय जाबाय दे आखाइ होदो थामथि बान्थाखौ मोननो हादों थुनलाइ बसुमतारी देग्लायनि थामथि साबसिन मोसाग्रा आरो फैगौ बोसोराव साबसिन मोसाबावथों बियो जोंनिनो गामिनि थार असे नांजाबनाय प्रसाद एसे दावजाबदो औ बास खारनानैसो एसे दावजाबनानै बास औ ज' खादो दे ज' खादो